मानगोनां रायजोफोर गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव गोलाव सेक्रिफाइसनि उनाव बर' माहारिखौ दैदेननो थाखाय जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय रायजो राजाफ्रा 2005 मायथाइयाव BPF हान्जानो खाबु होदोंमोन। BPF हान्जानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि, सनमान ब्रह्म, हामफाल बरगयारि बिथांमोननो रायजो राजाफ्रा खाबु होदोंमोन। बै समनि बर'नि माहारि आफादफ्राबो खौसेयै बिथांमोनानो सागानगिरि हिसाबै बिथांमोनानो रायजोखौ दैदेनलांथोंसै होननानै बिथांमोननो मोनसे खाबु होदोंमोन। सानसे नङा, साननै नङा, बोसोरसे नङा, बोसोरनै नङा, गासै 17 बोसोर बिथांमोननो खाबु होदोंमोन। नाथाय बे 17 बोसोराव जोंनि ओनसोल जौगानायाव, जोंनि आइ आफा रायजो राजाखौ जौगानायाव, जोंनि माहारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ जौगाहोनायाव जेब्ला बिथांमोना फेलें जाबाय, बै समाव दिनै आइ आफा रायजो राजाया खौसे जानानै 2015 मायथाइयाव PCDR हान्जा मुङै मोनसे हान्जा लानानै बै समनि एबसुनि बारग' दैदेनगिरि, NDPनि बारग' दैदेनगिरि गोबां सुबुङा लोगो नांनानै इलेक्सन गेलेदोंमोन। इलेक्सनाव BPFखौ बिदाय होनानै रायजो राजाफ्रा UPPFखौ दिनै सरकाराव लाबोबाय। नंगौना नङा रायजोफोर? दा UPPFखौ रायजो राजाफ्रा दिनै सरकाराव लाबोदों। दा नोंथांमोना UPPFखौ सरकाराव लाबोनाय लेखायै दिनै जों UPPFनि बिबानगिरि महरै आरो नोंथांमोननिनो सोरनिबा फंबाय, सोरनिबा बिदा, सोरनिबा न'खरनि आंगो हिसाबै दिनै जोंहा बिबान दङ जे बड'लेण्ड ओनसोलनि, बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ जौगाहोनाय, बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ जोथोन लानाय, बे ओनसोलनि थासारिखौ मोजां खालामनाय, हिंसायारि थासारिनिफ्राय गोजोन थासारि लाबोनाय आरो बे ओनसोलखौबो मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोल बायदि जौगाहोनायनि थाखाय हाबा मावनायनि बिबानखौ नोंथांमोना जोंनो गथायनाय हिसाबै जों बेखौ दिनै आखायाव लादों। बे थांनाय 2 बोसोराव मानगोनां रायजोफोर प्राय बोसोरसे कर'ना भाइरासनि थाखाय जों मोजां खामानि मावनो हायाखैमोन। नाथाय बोसोरसेयाव जोङो गोसो होनानै खामानि मावदों। बे बोसोरसेयाव नुनो मोनदों जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां आर्मि, CRPFफोरखौ बोखारजोबनानै लांबाय। दिनै जोंनि ओनसोलाव गोजोन फैबाय। मालाय हारिफोरजों जोङो दिनै एना एनिमोन, नाथाय मालाय हारिफोरजोंबो दिनै गोरोबनानै थानो हानायनि मोनसे थासारि फैबाय। गुबुन हारि मानसिफोरखौबो जोंनि जौगानायनि थाखाय, जोंनि मोनथायनि थाखाय, जोंनि मोजां मोजां हाबाफारिनि थाखाय बोरैहाय बाहायनो हायो बेबायदि मोजां थासारिया फैबाय। दा मानगोनां रायजोफोर, राजनितिनि मुङाव राजनिति खालामना जानाय नङा। बिथांमोना बुङो मोनसे, मावो मोनसे। रायजोफोरखौ 17 बोसोर थगायबोनाय बिथांमोना मोनसेबो खामानि मोजाङै मावाखिसै। नोंथांमोना मिथिगौ 1999 मायथाइयावनो मास्टारफ्रा साख्रि मोनोमोन। बै साख्रि मोननाय मास्टारफोरखौ 17 बोसोराव बिथांमोना रेगुलार खालामाखिसै। दिनै बे मास्टारफोरखौ जोंनि दिनाव जोङो रेगुलार खालामबाय। बै समाव फैसा जासि जानानैबो, घुस जानानैबो बै मास्टारफोरखौ, जायफोर जोंनिनो आंगो बिदा फंबाय, बिथांमोननि साख्रिखौ बिथांमोना रेगुलार खालामाखैमोन। नाथाय दिनै जोंनि समाव जोङो बिथांमोनखौ लिंना लाबोनानै बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होबाय। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बे ओनसोलनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि खामानि मावनो गोबां खाबु मोनदोंमोन। नाथाय बिथांमोना जेबो मावाखिसै। फेस्टिभेल खुंनायनि नामाव दैजिं फेस्टिभेल खुंबाय। दैजिं फेस्टिभेलाव मा जायो मा जाया नोंथांमोना मिथिगौ। नाथाय जोंनि सरकारनि समाव जों जौ जुवाखौ जेसेबां हायो जुवा गेलेनाय, गाज्रि खामानि मावनायखौ जों लाय होआखै रायजोफोर। मानोना बे ओनसोलनि समाज दानायखौ जोङो गोसो होदों। जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गाज्रि जाया, जोंनि सेंग्राफ्रा जाहाथे गाज्रि जाया, बेखौ नोजोर होनानै जोंनि ओनसोलाव दिनै जुवाखौ जों मालाबाबो एलाउ खालामाखै। नाथाय बिथांमोना एसे खाबु मोनोबानो फिसा फिसा मेला खुंनानै, बायदि खुंनानै दिनै क'क्राझार टाउननि खाथि खाला बिथांमोना जुवा होनो नागिरो, जौनि आड्डा खालामनो नागिरो। बेखौ जों मालाबाबो लाय होआखै। जोङो बे 2 बोसोराव नोजोर होदों जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दङ। ड्राग्स जानायनि माखासे थासारि फैदोंमोन बिथांमोननि समनिफ्रायनो। दिनै ड्राग्स जानायनि थासारिखौ जेरैखि जाया खमायनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। ड्राग्स फानग्राफोरखौ बोरै एरेस्ट खालामनो हायो, बिथांमोनखौ बोरै साजा होनो हायो, बे खामानिफोरखौ जों नोजोर होगासिनो दङ आरो खामानि मावगासिनो दङ। जों सरकाराव फैनाय लोगो लोगो 100,000निफ्राय बांसिन जोंनि लाइमोनफोरखौ डाइरेक्ट एयार इन्डियाआव जोङो साख्रि सोनानै होदों। डाइरेक्ट एयार इन्डिया कम्पानियाव जोङो साख्रि सोनानै होदों।
नाथाय सोलोंथाइखौ जाहाथे मोजां खालामनो हायो बै समाव खुन्दुं बर'नि राजनिति खालामोमोन खुन्दुं मुथासेजों न'खर गंसे जौगानो हाया मुसारि गांसेजों न'खर गंसे जौगानो हाया दिनैबो सोरबा साननो हानाय बिपिएफआनो मोजांमोन खुन्दुं मुथासे होयोमोन मुसारि गांसे होयोमन मानगोनांलाय बेफोर जोंनि समाव जोङो डाइरेक्ट 5,000 रांनि अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ थांनाय बोसोरसेनिफ्राय जागायदों थांनाय बोसोरसेयाव 9,200 न'खरनो जोङो 5,000 करि होदों देग्लाय बोसोरावबो 9,200 न'खरनो जोङो 5,000 करि डाइरेक्ट बेनिफिट होनो थांगासिनो दङ जों इलेक्सननि समाव बुंदोंमोन 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपआ मोननो हायो थांनाय बोसोरनैयाव सिगांनि समाव ब्लक अफिसफोरखौ ओरैबायदि बन्द' खालामनानै गालांबाय एमजिएनरेगाया थिग गैया पिएमआइनि न'आ 2016-17-15निफ्राय नुवाखै बेफोरखौ थिग खालामनायावनो जोङो बोसोरनै लाबाय आरो दानो जोङो बेखौ थिग खालामजोब्बाय देग्लाय बोसोराव जोङो 3,800 फैगौ एप्रिल दाननि फार्स्ट उइकआवनो 3,800 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो 15,000 करि होनो थांगासिनो दङ आरो फैगौ बोसोराव 25,000 होनो थांगासिनो दङ नेक्स्ट बोसोराव आरो 25,000 नेक्स्ट बोसोराव आरो 25,000 बोसोरथामनि गेजेराव 70,000 जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन आरो बेजों जोङो फैसाल' होगोन बिदि नङा बिनि थाखाय माखासे स्किम आसनिबो जोङो बानायदों दिनै लाखपति महिला होननाय मोनसे आसनि दङ पिएनआरबिआव बे लाखपति महिला जोंनि आइजोफ्रा बोरै लाखपति जानो हायो दा बिनि थाखाय माखासे ट्रेनिं पलिसि बेखौ जोङो बानायगासिनो दङ बेजों लोगोसे जोंनि पिक मिशनबो नुदों अमा फिसिनाय बिनि थाखाय दिनै 1,000 सुबुंफोर ट्रेनिं होनाय जाबाय गासै 6,000 ट्रेनिं होनाय जादों जोङो जानला मानला फैसाखौ रानना होनानै ओरैनो खरसा खालामनाय जायाखै सासे मानसिया जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो मानगोनां रायजो राजानो बिथांमोना नुदों बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थांनाय 30 बोसोराव बिपिएफनि सरकारनि समाव दुलाराय बर' फरायसाफोरा बिटिसि सरकारखौबो नारसिनदोंमोन आसाम सरकारखौबो नारसिनदोंमोन जे बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान महरै फालिनांगौ नाथाय बिथांमोना बेखौ फालियाखै बड'फाखौ बिथांमोना बड'फा होननानै सन्मान होआ जुदि बिथांमोना बड'फाखौ बड'फा होननानै सन्मान होआबा बर' हारिनि गांनाय उखैनाय जेंना जेंसि आइ आफा रायजो राजानि जेंनाखौ बिथांमोना बेसेबां गोसो होयो बेखौ जोंहा दिनै बिजिरनानै नायनांगौनि सम फैदों जोंनि सरकार फैनायाव जोंनि सरकारा बोसोरनै जायैयावनो आसाम सरकारजों रायज्लायनानै एबसुनि नारसिननाय आरो जोंनि सरकारनि नारसिननाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गलागारियाव फैनानै बड'फानि न'आव फैनानै थुलुंगाफुरियाव 31 मार्च बड'फानि जोनोम सानखौ आसाम नाङैनो फरायसा सान फालिनो थाखाय जिल्ला होलांबाय आरो फैगौ 31 मार्चआव गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव आसाम सरकारनि दैदेननायावनो जोङो बड'फानि जोनोम सानखौ जोंनि हिर' जोंनि बड'फानि जोनोम सानखौ जों फालिनो थांगासिनो दङ बे बर' हारिनि थाखाय बेसेबां गिदिर मोनसे सन्मान आरो बेखौ बिपिएफआ मावाखै मानगोनां रायजोफोर मावनो गोसोबा गोबां मावनो हायो बिथांमोना दैजिं फेस्टिभेल खुंदोंमोन बेवहाय मा जादोंमोन नोंथांमोना मिथिगौ जोङो क'क्राझाराव दाख्लैबावै नलेज फेस्टिभेल खुंदों गियाननि फोरबो मुलुगनि 35 हादोरनि 35 रोंगौसा सुबुंफ्रा फैनानै बांलादेशनिफ्राय नबेल बान्था मोननाय मुलुगनिनो दैदेनगिरि महम्मद इउनिसआ फैनानै बाख्नायलांदों बड'लेण्डखौ बाख्नायलांदों बर' हारिखौ बिथांमोना बर' हारिखौ जौगानायाव मदद होदों होननानै बुंलांदों बे खामानिखौ बिपिएफआ मावाखैमोन दिनै बिथांमोना सोंलु सोंदों बे फोरबो खुंनायाव 45 करोड़ थांबाय होननानै मानगोनां रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ बिथांमोननि सरकारनि समाव मोनसे फिसा फोरबो जे फोरबोआवनोखि जेबो लाब जाया बेबायदि फोरबो खुंनायावबो 15 कोटि 20 कोटि गारदों आरो जोंनियाव दिनै बेसेबांबा हारिया लाब जानाय मुलुगनां थाखोआव हारिखौ जौगाहोनो हानाय बेबायदि फोरबोखौबो जोङो 3-4 कोटियावनो खुंदों 2 कोटियावनो खुंदों दिनै बे जाबाय डिफारेन्स जों जे रायजो राजाखौ अनो जोंनि माहारिखौ मोजां मोनो जोंनि माहारिखौ जौगाहोनो सानो बेनो जाबाय जोंनि मोनसे बिदिन्थि थांनाय बोसोरफ्राव जोंनि स्कुलफ्रा दाबो गोबां फरायसालिनि थासारिया मोजां नङा बे फरायसालिनि थासारिखौ मोजां खालामनो थाखाय गुबुन खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो देग्लाय बोसोराव गासै 400निफ्राय बांसिन एलपि आरो एमइ स्कुलखौ रिपेयारिं खालामनो
बिथांमोना दिनै एनडिएफबि जेंना बे एनडिएफबि जेंनाखौ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा दसे उनाव बुंगोन नाथाय जोङो 100% बोरैहाय फिनिश खालामनो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि समाव